आंनि यूट्यूब आरो फेसबुक नायगिरि नोंथांमोन साफ्रोमनिसिम गिबियावनो आंनि गोरबो सिंनि अननाय आरो सिबिनाय बावहरनाय ख्रीष्ट जिसुनि मुङै गोजोननाय लाग्रोबाय। जय मसीह। दिनै गोबाव समनि उनाव दोंसे मेथाइ खननोहाय आं आखायाव लादों। आङो गोबाव सम जाबाय जे मेथाइ खननानैहाय यूट्यूब आरो फेसबुकआव होनो हायाखै, आपलोड खालामनो हायाखै। मानोना आंने जे मेसिन दङमोन साउन्ड सिस्टेम बेयो नष्ट जानानै थादोंमोन। बेखौ आं बानायहोनानै लाबोबाय आरो बेबो एसे गोजाम जाखाबाय नालाय एसे थेद्रायैनो सोलिसै। जेरैबो सोलिया मानो बेजोंनो खनलांनोसै। आरो लोगोसे आंनि बिसि, आंनि हिन्जाव जायहा गोबाव समनिफ्रायनो सुगारनि बेराम आरोबावनो बेबायदि देहायाव गोबां बेरामखौ लानानै खस्थ' मोनबाय थायो। बेनिखाय बे खारनफोरनि थाखायबोनो आं बेबायदि मेथाइफोरखौ खननो आखायाव लायाखैमोन। इसोरा नोंथांमोन साफ्रोमनि बिनाय आरो जों साफ्रोमनि बिनायखौ खोनासंनानैहाय दा एसे गोख्रोङावनो दोनदोंखाय दिनैहाय आं खुसिजोंनो बे मेथाइखौ खननो आखायाव लादों। जोङो अराय समनि थाखाय सोरगो रायजोआव थांनो बयहाबो गोसो दङ। बेनिखाय गोसो होनानै बे मेथाइखौ खोनासंलांदो। अराय सुखु मोनहोनो सिबियो प्रभु नोंखौ आवगायनो बिथाखौ जिउनि सानथांखिनो गायो जिसु नोंजों दरसि खोमसि बन्दराव आंखौ नेफ्लायदो। इसोरजों जिउमायाव दुखु नागार जानांला जब्रनि हुब्रे हुब्रे रुखु गाबखावनांगोन गमायनो बै जुगाव साननानै नुहुरथारखायो।
खोमसि गन्दराव आंखौनिफ्रायनो अराय सुखु मोनहैनो सिबियो गोजोन्थोंसै रायजोफोर नोंथांमोना धैर्य हमनानै आंनि मेथाइखौ खोनासंबाय।